दिनै फोसावबाय गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइ तामुलपुर जिल्लाया आसामनि मादावनो बिगियान आयदायाव गिबि मासि आवथायदों। आसामनि मादावनो बिगियान दालायाव 98.39 जौखोन्दो मोननो हादों तामुलपुर जिल्लाया। फारसेथिं फालांगि दालायाव 98.95 जौखोन्दो मोननायजों थामथि मासियाव आरो आरिमु दालायाव 88.63 जौखोन्दो मोननानै बाथि मासियाव दं तामुलपुर जिल्लाया। तामुलपुर जिल्लानि फिथाइखौ लानानै गोजोननायजों लोगोसे फरायसाफोरनो हामलायथि जासिदों एमएलए जलेन दैमारिया। तामुलपुर जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। थांनाय 2024 मायथाइनि हायर सेकेन्डारि साइन्सनि रिजाल्टआवबो आसामनि गेजेराव तामुलपुर जिल्लाया टप मोननो हादोंमोन आरो 2026 मायथाइनि एचएस साइन्सआव दिनै फिन खेबसेबाव तामुलपुर जिल्लाया आसामनि गेजेराव टप रेंकआव फैनो हादों। दा बेनि थाखाय आङो तामुलपुर जिल्लानि साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोनखौ आं साबायखर बावदों, गार्जेन बिथांमोनखौ साबायखर बावदों, फरायसा फरायसुलि बिथांमोन जोबोद खस्थ' खालामना फरायनानै दिनै तामुलपुरखौ आसामनि गेजेराव फार्स्ट टप रेंकआव लाबोनो हानायनि थाखाय फरायसुला फरायसुलि जेसेबां गासैखौबो आङो आंनिफ्राय जोबोर साबायखर बावदों। लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि गासैबो मेलेमजिबि सुबुंफोर, फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन, लोगोसेनो सिभिल ससाइटि गासैबो आङो तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनिसिम दिनै तामुलपुर जिल्लाया हायर सेकेन्डारि साइन्सआव टप रेंक मोननो हानायनि थाखाय आं तामुलपुरनि गासैबो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो जोंनि बे जि नाजानाय तामुलपुरा बयनिख्रुइ फार्स्ट मोनफ्रोमबो आयदायाव जानो जि तामुलपुर ओनसोलनि नाजानाय, बे नाजानायखौ जोङो सानफ्रोमबो लाखिलांबाय थानो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसेनो बे समाव आङो तामुलपुर जिल्लानि जानानै जोंनि आसामनि जि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनिसिमबो आङो साबायखर बावहरो। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो खामानि मावदों। जोंनि फरायसालिफोरजों लोगोसे जों जाहाथे फरायसाफोरा एनकारेज मोनो, बेनि थाखाय जोङो फरायनायनि बेलायाव गोबां गुबुन फरायसालिफोरखौ जों नायगिदिंदोंमोन। लोगोसेनो आङो